खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै तामुलपुरनि नाग्रिजुलियाव क्रेशार मिक्सार मेसिनाव हाबनानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा 65 बोसोर बैसोनि अजय बसुमतारी बिथाङा क्रेशार मिक्सार मेसिनाव हाबनानै जिउ खोमानो गोनां जादों ANPL मुंनि प्रजेक्टआव खामानि मावदोंमोन बिथाङा बेयावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों जाथाय जानायनि उनाव कम्पानिनि हेंथा खुद्रिदों नखरनि सुबुंफोरजों लोगोसे खामानि मावग्रा सुबुंफोरा खुद्रिनायाव दुंहाव थासारि सोमजिदों उनाव पुलिसा फैनानै थासारिखौ सामलायफैनो गोनां जादों आरो थासारिखौ सामलायनो हादों थैनाय अजय बसुमतारीनि नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला अजय बसुमतारीखौ क्रेशार मिक्सार मेसिनखौ साफा खालामनो थाखाय प्रजेक्टनि सुपारभाइजारआ बुंथिदोंमोन बे लेखायै फुंनिफ्रायनो अजय बसुमतारीयाबो क्रेशार मिक्सार मेसिनखौ साफा खालामदोंमोन नाथाय साफा खालामफुबाय थानाय समाव बिथाङा मेसिन सिङाव हाबलांदों आरो थैनो गोनां जादों जेब्ला अजय बसुमतारीया क्रेशार मिक्सार मेसिनखौ साफा खालामदोंमोन अब्ला मेसिना अफमोन नाथाय जानो हागौ सोरबा साफा खालामफुबाय थानाय समावनो सुइचखौ अन खालामनानै होदों जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों मानोना अजय बसुमतारीया जेराव हाबलांदों बेयाव मानसि हाबग्रा जेबो गुदुं गैयामोन उनाव मेसिनखौसो हाख'नानै अजय बसुमतारीनि गोथै देहाखौ दिहुननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो जाय मेसिननि सुइचखौ अन खालामदों बे मानसिखौ नांगौ होननानै दाबि खालामदों नखरनिफोरा ओजोंहाय जाथाय जाखांनायनि उनाव खारखुमादों सुपारभाइजारजों लोगोसे मेनेजारआ थांनाय बावैसो सान सिगां सरलपारा ओनसोलाव इभिक्सन बा होस्रांजानाय रायजो राजाफोरखौ BPF दोलोनिफ्राय खौरां लाहैदों होस्रांजानाय गासैबो बर' रायजो राजाफोरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि समाव हाग्रा बिफाननिफ्राय लांनो फैदोंमोन नाथाय आइजोफोरा हराव बोरै थांनो होननानै हराव थाङाखैमोन फिन अखानायै हाग्रा बिफाननिफ्राय लांनो फैफिनदों जेराव रायजो राजाफोरखौ हमनानै लानानै थांदों आरो जोबोद इनायै लांदों सोरनाबा मोदोम हायज्रिदलांदों सोरनाबा दुलुनलांदों सोरबाया गोबादों बेबायदि इनायै लानानै थांदों होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय हमनानै लांनायनि सिगांनिफ्रायनो गिलुं गिलुं रायजो राजाफ्रा थाबोनो गोनां जादोंमोन मानोना हाग्रा बिफाननिफ्राय जेखि जाया समाव फैनानै माब्लाबा मैगं थाइगंखौ दानफायलाङो माब्लाबा दख'ना सावनानै होलाङो आरो माब्लाबा साइकेल मोनोबा साइकेलखौबो लानानै थाङो बेबायदि गोजोन गैयै गिलुं गिलुं थाबोनो गोनां जाबोदोंमोन होननानैबो फोरमायथिदों BPF दोलोनिफ्रायबो होस्रांजानाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदों आरो होस्रांनायखौ बिटिसिआव बन्द खालामनो थाखाय आरो बिटिसिआवनो थानो होनो थाखाय प्रमद बर'निसिम दाबि दैखांदों BPF दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि सोमावसारनाय समाव आरो बिटिसिनि चिफ जानाय समाव रायजो राजाफ्रा प्रमद बर'खौ इसोर बायदि सानदोंमोन जेराव बिथाङा हाखर जावोब्लाबो जोंनि आबै आबौनि बेगें बा हारा मोनगोन होननानै बुंथिदोंमोन नाथाय प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानायनि उनाव बर' बिमानि नखरखौ सिलिंखार खालामदों हाग्रा बिफाननिजों हमनानै लांजानायफोरनि मादाव गोरबोआव गोनां सानै आइजोबो दंमोन होननानै फोरमायदों बिथांमोना हरसे हाग्रा बिफाननि मावख'आवनो थानो गोनां जादों बेबायदि जायोबा जोंनि इयुना माबायदि जागोन बेखौ बयबो साननो हायो होननानैबो बुंथियो जेरावनाखि बर'फ्रा माखासे फिसा फिसा खामानिफोरखौ मावनानै जानो समायला होनानै नखर साख्रि होनो रादाय होदोंमोन प्रमद बर'आ नाथाय दिनै बिथाङा थगायबाय होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय आरो बिटिसिआव बर'फोरखौ गले गले होस्रांनायखौ बन्द खालामनो थाखाय प्रमद बर'खौ बुंथिनायजों लोगोसे बर'फोरखौ जाहाथे बिटिसिआवनो थानो होयो बेनि थाखायबो दाबि खालामो मानोना बर'फोरा हानि थाखायनो सोमावसारदोंमोन थै होदोंमोन नाथाय जुदि बर'फोरानो बिटिसिआव थानो मोनाब्ला सोमावसारनायनि जेबो ओंथि थानाय नङा होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय गाबोन 12 एप्रिल BPFनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला गाबोन बिथाङा UPPL दोलोआव हाबगोन बेलासि 4 रिंगा समाव चिरां जिल्लानि हेडक्वार्टार काजलगावआव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव हाबगोन होननानै फोरमायथिदोंमोन चन्दन ब्रह्मआ आरो UPPL दोलोआव हाबनायनि सिगां बिथाङा मैया BPF दोलोनिफ्राय रिजाइनखौ होबाय नंखाय आइ कार्ड बानायनानै लन लानायनि दायाव हमजादों हमगार्ड चन्द्र बरग'हाया DCP मृणाल देखानि नंखाय साइन लानानै कनस्टेबलनि नंखाय आइ कार्ड बानायदोंमोन हमगार्ड चन्द्र बरग'हाया बेनि उनाव SBI दिगबय ब्रान्चनिफ्राय लन लादोंमोन गासै 5,80,000 लन लादोंमोन चन्द्र बरग'हाया बेखौ मिथिनो मोननायनि उनावनो DCP मृणाल देखाया पुलिस थानायाव गसर होनायनि उनाव
चन्द्रबरगहायखौ हमदों आरो बिथांखौ हमनो मोननायनि उनावनो बे जाथायनि सायाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव डिसिपि ब्रिनाल देखानि नंखाय साइन बानायनायजों लोगोसे कनस्टेबलनि नंखाय आइ कार्ड बानायनायनि दायाव आरोबाव 3 सुबुंखौ हमदों आरो बे केसआव गासै 4 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। UPPL दोला UPPL नि मुङाव भट बिनो हायाखै। नरेन्द्र मदि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मुङावसो भटखौ बिदों। बे गोख्रों बिबुंथिखौ होदों BPF नि दैदेनगिरि MCLA धनेश्वर गयारी बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै साखाफारा जादों BPF दोलोआ। गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंनाय बायदियैनो बावखुंग्रियावबो BPF दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदों। जेराव UPPL नि गोख्रों मावथि एबसुनि बारग' आफादगिरि आरो ट्राइबेल संघनि सेक्रेटारि कालीचरण नार्जारीजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरानो BPF दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों। थांनाय BTC बिसायख'थियाव सोलायनायनि मुङाव आरो नखर नखर साख्रि होगोन होननानै बुंनायाव रायजो राजाफ्रा UPPL खौ मदद होदोंमोन, नाथाय रायजो राजाफ्रा साख्रिखौ मोननो हायाखै आरो सोलायनायबो नुवाखै। बेनिखायनो बिथांमोनहा BPF दोलोआव हाबफैदों। UPPL नि इन्जुरा गुगागासिनो दङ आरो फैगौ BTC बिसायख'थियाव UPPL नि मददगिरिफोरखौ 15,000निफ्राय 5,000सिमल' खालामनो नाजागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों MCLA धनेश्वर गयारी बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि बावखुंग्रियाव UPPL दोला UPPL हिसाबै भट बिनो हायाखै। बिथांमोनहा नरेन्द्र मदि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मुङाव भटखौ बिदों आरो भटनि थाखाय गामि गामि अरुणोदय आरो सेल्फ हेल्प ग्रुप बिथांखिनि फर्मखौ रानदों होननानैबो बुंथियो। लोगोसे PMAY मानरेगा आरो VCDCनि चेयारमेनफोरा जाख्ल'दों आरो बे जाख्ल'नायखौ लानानैनो UPPL दोलोखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो दं होननानैबो बुंथियो MCLA धनेश्वर गयारीआ। उदालगुरि जिल्ला UPPL नि बानसायनायाव गेदेर जयनिं हाबाफारि जादों, जेराव प्रमद बर'जों लोगोसे UPPL नि नेहाथारि माधव चन्द्र छेत्री आरो UPPL नि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। बे लोकसभा बिसायख'थियाव वान साइडेड अदेबानि पार्सनेल बिसायख'थि जागोन। बेयाव रावबो बादायारि गैया होननानै बुंथियो प्रमद बर'आ। मानोना प्राइम मिनिस्टारखौ 3थि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि खालामनो नांगोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया गरिबफोरनि थाखाय सानदों, भारतखौ बुहुमनि साबसिन हादर खालामनो थाखाय सानदों। बेनि अनगायैबो प्राइम मिनिस्टार आरो हेमन्त बिश्व शर्माया बे 3 बोसोराव जेरैबायदि खामानिखौ मावदों बेखौ भारतनि 75 बोसोर उदांस्रिनि उनावबो रायजो राजाफ्रा नुफेराखैमोन होननानैबो बिबुंथि होयो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो BPF दोलोआ गुबै बेरेखा दोलो जानो नांगौमोन, नाथाय बेखौबो गोजान गोजानसिम नुहराखै होननानै बुंथियो आरो फैबाय थानाय समाव BPF नि जानानै बिसायख'थि गेलेग्रा रावबो थानाय नङा होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो UPPL दोला 2 खावसेनिफ्राय 3 लाख फारागथिजों देरहानो हागोन होननानैबो बुंथियो बिथाङा। UPPL नि बिजाथि जयन्त बसुमतारियाबो दाब दाब जायगायाव फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लादों। प्रमद बर'आ मोनथाम बिथांखिफोर लाबोदों आरो हेमन्त बिश्व शर्माया अरुणोदय लाखपति बायदियाव बायदि बायदि बिथांखिफोर लाबोदों होननानैबो बुंथियो जयन्त बसुमतारिया। फिन मोनसे गेदेर बास जाब्रथायाव गासै 12 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादों। केडिया डिस्टिलारि फेक्टरिनि खामानि मावग्राफोरा खामानि जोबखांनायनि उनाव बासजों न'फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो बासखौ सामलायनो हायैयाव बासआ लामानिफ्राय 50 फिट गाहायाव गलांदों, जायजों 12 जिउ खहा आरो गोबाङा जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि मादाव माखासेया गोब्राबै जोखोम जादों, बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाब्रथाया छत्तीसगढ़नि दुर्ग जिल्लानि खुमहारी टलगेटआव जानो मोन्दों। डिस्टिलारि फेक्टरिनि खामानि मावग्रा बिथांमोनहा खामानि जोबखांनायनि उनाव गावनि न'फारसे फैबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों। जाब्रथाय जानायनि सोमोन्दै SDRF आरो पुलिसनो खौरां हरनायनि उनाव बिथांमोनहा नुजाथिफैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालि फारसे दैथायहरनायनि हाबाखौबो मावदों। ओजोंहाय जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो द्रौपदी मुर्मु बिथांमोनहा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमा ओनसोल दादगारि हाथिसार ओनसोलाव हरखाबै फुंनि समाव बार, अखा आरो अन्थाइ फैदों। गोबां अन्थाइ फैनायनि जाहोनाव लामा सामा, सिथला, फोथार बायदिफोराव गुफुर बरफजों आबुं जादों। चिरां जिल्लानि अनगायैबो बरपेटा, हावली बेफोरावबो गोबां अखा हानायजों लोगोसे गोबां अन्थाइ गोग्लैदों। आसामनि अनगायैबो मध्य प्रदेशआवबो गिथावना बारहुंखा बारदों। न'नि थिंफोरा दंफां बिलाइ बिरखारनाय बायदि मोनफानि उनाव मोनफा बिरखारलांदों। बेनि अनगायैबो सलार पेनेलफोराबो बिरखारदों आरो गारि मटर बायदिखौबो बुखारनानै लांनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो मध्य प्रदेशआव मोनसे गिथावना बारहुंखानि नुथायखौ नुनो मोननाय जादों।
आसामावबो आरोबाव फैबावगोन बारहुंखा थांनाय माखासे साननिफ्रायनो रायजोनि दाब दाब जायगायाव बारहुंखा बारनाय सारअन्थाइ गोग्लैनाय बायदिफोरा जाबोगासिनो दं आरोबाव बोथोर बिगियाना बोथोरनि सायाव सांग्रांथि फोसावबावदों फैगौ 14 एप्रिलसिम रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव बारहुंखा सारअन्थाइ गावनाय मोफ्लामनाय सारअन्थाइ गोग्लैनाय बायदि जाबावगोन बेनि सायाव सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना बबे बबे जिल्लायाव सांग्रांथि होदों बेखौ नोंथांमोनहा मिथिनानै लानो हागोन धुबरी आरो साउथ सालमारा मानखाथाराव 13 आरो 14 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय मोफ्लामनाय जागोन आरो घन्टासेयाव 30 निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारहुंखा बारगोन गवालपारायावबो 14 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों क'क्राझार जिल्लायाव दिनै चिराङाव दिनै आरो 13 आरो 14 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों 13 आरो 14 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावनायजों लोगोसे घन्टासेयाव 30 निफ्राय 40 किल'मिटार जानथाइसिम गोख्रैथिजों बारनो हानाय बार बारगोन बाक्सा जिल्लायाव जेबो सांग्रांथि फोसावाखै बरपेटायाव 13 आरो 14 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बङाइगावआव दिनै गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों नलबारि जिल्लायाव 13 आरो 14 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों कामरुप रुरेलाव 12, 13 आरो 14 बे सानथामाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों ओजोंहाय कामरुप मेट्र'आवबो बे सानथामाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों दरंआव दिनै गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों ओजोंहाय अदालगुरियाव दिनैजों लोगोसे 13 आरो 14 आव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों 14 एप्रिलाव बारहुंखा बारनायनिबो आसा दङ घन्टासेयाव 30 निफ्राय 40 किल'मिटार जानथाइसिम गोख्रैथिजों बारनाय बारहुंखा बारनायनि आसा दङ मरिगाव आरो नगावआव दिनै गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों हजाय वेस्ट कार्बि आंलं आरो कार्बि आंलंआवबो दिनै आरो गाबोन गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों ओजोंहाय गलाघाटआव 13 आरो 14 आव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों सनितपुरावबो 13 आव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बिश्वनाथआव जेबो सांग्रांथि फोसावाखै लखिमपुर धेमाजि जरहाट बेफोराव 13 आरो 14 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों माजुलियाव 14 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों आरो बेबायदिनो माखासे जिल्लाफोरावबो गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना अदेबानि फैगौ 14 एप्रिलसिम रायजोनि दाब दाब जायगायाव गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय मोफ्लामनाय आरो सारअन्थाइ गोग्लैबावनायनि आसा दङ क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसन्नो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा BTech BDes MTech MDes आरो PhD आव मुं थिसन्नो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव BTech कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTech इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव BTech फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव BTech माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव BDes वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव MTech कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव MTech बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव MDes बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव PhD कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो ह्यूमेनिटीज एन्ड सशियेल साइन्स बेफोराव PhD आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसन्नो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन नङाब्ला ITI उथ्रिसारनाय जानो नांगोन BTechनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय CIT क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन बिदेशनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार CIT निफ्राय AMT आव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन
बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।